खन्थाइनि मुं जिउ। बे खन्थाइखौ लिरदों मानिनां बुद्धिराम बसुमतारी बिथाङा कार्बि आंलंनिफ्राय। अब्ला फै जोङो बिथांनि खन्थाइखौ खोनासंदोनि। जिउ। बैथा गैयै सुबुंनि जिउमा दानो दं दानो गैया। अब्ला माखौ लाना जानो दुगा, अब्ला माखौ लाना जानो दुगा। जायखौ बुङो थास' बिलाइनि दै, दुब्रि हाग्रानि थरथिंसे निहिर मानसिनि जिउ। गाबनांनाय मिनिनांनाय जेजोंबो बुंफबनाय सुबुं माहारिनि जिउ। बुहुम बिखायाव जोनोम मोनदों सानसे, बे बुहुमनिफ्राय थैथारगोन सानसे। जोनोम मोनदों नों मैया लंथं, थैगोन गाबोन नों लंथं, बेनो जिउ। ओंखायनो बुंदों बुहुमाव नुनाय मोनसेबो मुवा नोंनि मुङाव गैया गोसोआव ला। बे मायाजों बुंफबनाय बुहुमाव जोनोम लानानै माबा मोनसे मोजां हाबा मावलांनो नाजा। मानोना जोनोम लानानै थैनोबा ओरैनो बावफिनगोन गाबोन समफोरनो सुबुं माहारि। जिउखौ लाना थांना थासान्दि मोजां हाबा माव, थैना थांब्लाबो गोथां जाना थागोन नों। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।